मोनसे सोमोनांथाव रादाब टल प्लाजायाव सौग्रावनानै LPG टेंकारा अर खामनानै 4 सुबुंनि जिउ खहा। कानपुरनिफ्राय बानारससिम थांनाय मोनसे LPG टेंकारा उत्तर प्रदेशनि मोनसे टल प्लाजानि डिवाइडाराव सौग्रावनानै अर खामदों। बे अर खामनायनि नुथाया CCTV फुटेजआव नुजादों। टेंकार सालायगिरिया उत्तर प्रदेशनि मिर्जापुर जिल्लानि धर्मेंद्र द्विवेदी होनना सिनायथि मोननाय जादों। बियो गारिनि अर खामनायनिफ्राय खारनो हायैयाव जायगायावनो जिउ गोमानांबाय। बे टल प्लाजानि मावथिफोरनि 5 सुबुंफोराबो गोब्राब अर खामनानै भुगिनांदों आरो बिसोरखौ प्रयागराजनि SRN हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो उनाव 3 टल प्लाजानि मावथिफोरनि जिउ खहा जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जिउ खहा जानायफोरनि मुङा फारियै अलक सिंह, हीरामणि सिंह आरो कृष्णपाल मौर्या होनना मिथिनाय जादों। बे जाथायाव दासिम 4 सुबुंफोरनि जिउ खहा जाबाय। 2 सुबुं जखम जानायफोरखौ फाहामथाय होगासिनो दं। बे जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरसंनाया सोलिगासिनो दं।